मोसा मोसा मा आखाइ दख'नालाय मोसा दासो जादों खैजामाटि दख'रा फरायसा आफादनि दैदेननायाव नै बिथांमोना दायो मोसागोन। दायो बेयाव मोसानानै दिन्थिफुंगोन खैराबारि दख'रा फरायसा आफादनि दैदेननायाव। नोंथांमोना नायना ला दिनै मोसाखावरिफोरा नै आरो मोसाखावरि बिनानावमोना नै बिथांमोनानो नानिमोना आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोना बिथांमोननि मोसानायखौ नायलांबाय थादो आरोना। दायो जोंहा खैराबारि दख'रानि मोसानायनि आङो दिन्थिलांगोन।
Push up!